Topiramखौ गारनानै दाथांदे आं गिनाय मोनदों। बादालि आंनि जिउनि थाइबानि दालि आं नोंखौ गारनानै थाङा आरो बिनि सायाव आंनि जुनियर टपिराम फैनो गोनां आं मानो नोंखौ गारनानै थांनो बादालि सना आं नोंजोंनो थाफाबाय थागोन नों जेबो गिनाङा आइदै हाबाब उदैया साजोब्बाय। नोंनि सानायखौ आं बुजिदों सानायखौ खस्थ' खालामथार जोंनि जुनियर टपिरामनि थाखाय मिस्टार टपिराम नोंथाङा दा बाहेरायाव थांदो मानि थाखाय आं बाहेरायाव थांनांगौ आंनि हिन्जावआ खस्थ'आव दं आंनि हिन्जावआ उदै सादों आं मानो आंनि हिन्जावखौ गारनानै बाहेरायाव थाहैनो मिस्टार टपिराम जोंहा थाबैनो डिलिभारि प्रसेसखौ खालामनांसिगौ बेनिखायनो नोंथाङा बाहेरायाव नेहैथ'दो मानो नेहैनो मानो आं आंनि हिन्जावजोंनो थाफागोन आंनि गथ' जोनोम जानायखौ आं गावनि मेगनजों नायगोन जोंहा बेफोरबायदि एलाव गैया नोंथाङा बाहेरायाव थांदो थां जोङो थाबैनो डिलिभारि प्रसेसखौ स्टार्ट खालामनोसै मा आं थाबा मानो खालामनो हाया मा थांखि दं नोंना माने आं बुजियासै आंनि हिन्जावआ गथ' जोनोम मोननो नागिरदों एफा मोजां खुसिनि समाव आंखौ दोनफाया मालै आंनि गथ'खौ खावनानै सोलायनो नागिरदों नामा सोरजोंबा सोलायनो नागिरदों नामा आंनि गथ'खौ मा बुंदों नों बेफोरखौ बुंनांगौ गोनां जायो आंबो मिथिगौ मेडिकेलाव मा जायो मा जाया गासैबो मेडिकेलाव जायो बेखौ बुङाखै आं नाथाय मेडिकेलफोराव सिखाव खामानिबो सोलियो दाना बेनिखायनो आं आंनि हिन्जावनि जोनोम जानायखौ नायगोन आंनि गथ'आ माबायदि बे बुहुमाव फैयो बेखौ आं गावनि मेगनजों बरायगोन होमबालाय नों गावनो मानो मावाखै मानो मेडिकेलाव फैदों बेखौ रागा फोजांदों नैबे टपिरामखौ बेफोर नोंसोरनि दायथ'खा अब्ला बाहेरायाव थाहैदो जोंनि खामानिखौ हेंथा होनाङा टपिराम नों बाहेरायाव थांदो थां बिसोरो दोनफाखाया मिथिबायना नोंखौ हारसिं गारनानै थांनो बादोंना आं नोंलाय बैयावसो थाखागोन दा थांदो आंना उदैया साजोब्बाय आइदै हाबाब आइदै नोंनि बिदि दुखुखौ नुनानैनो बाहेरायाव थांनो बादोंलै आं बादालि जेबो नङा इसोरनि सायाव फोथायनाय लाखि थां आच्छा दे नों बुंबाय जेब्ला आं थांनोसै आं गिर्जायाव थांनानै प्रेयार खालामहैनोसै थाब फैदे खाथियावनो गिर्जा दंखायो बेवहायनो थांगोन आं आरो नों डाक्टर आंनि जुनियर टपिरामा मोजाङैनो मोजां जोनोम जानांगौ नङाबा दिगदार जागोन दे बे जोंनि खामानिखा नोंथाङा बाहेरायाव थांदो आरो माखासेलाय नार्सफोरालाय नों हारसिं थागोन नामा नार्सफोरा दंखायो नों ओंखारलांबानो फैगोन बिसोरबो आच्छा दे हे प्रभु दिनै नोंनि अननायाव जोंनि गोजोन संसाराव आलासि सासे फैनो नागिरबाय बेनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय बावनायजों लोगोसे खुलुमनाय जासिनाय थाबाय प्रभु आं एसे गिनायबो मोनदों आं बिफा जाफेरनायनि एक्सपिरियेन्स गैया बेनिखायनो दिनै नोंनि जोनोम सानाव आंनि फिसालायाबो दिनै जोनोम लानो नागिरबाय बेनिफ्राय खुसि आरो मा दंबावो दे आंनो बोर सास्रि आरो आंनि गिनायफोरखौ गोसो सिङाव खोमसि थानाय दाखाफोरखौ बुस्रांजोबनानै आंनो गोहो बोलो हर जाहाथे आंनि फैबाय थानाय समफोरखौ आं मोजाङै मोजां खालामनो हायो समाजनि न'खरनि गासैनिबो मोजां खामानि मावनो हायो आमिन टपिराम फिसा मोनगोनावनि एसेबां नाराज जाबाय आरो नों आं गिनाय मोनदोंलै आंनि हिन्जावआ उदै सानायजों एसेबां गाबख्रावदों आंखौ डाक्टरफोरा हिन्जावजों दोनफायाखैब्ला आं बोरैबा मोनदोंलै डाक्टरफोरालाय दोनफाखायाना जुदि आंनि गथ'खौ उनाव सोरजोंबा सोलायबा बापरे मा साननायलै बेनालाय साननांगौ जायोलै आजिखालि जा जादों मोगथां मुलुगाव एरै फिल्माव दिहुनो एरैनो मोगथां बांसिनसो जानो हमदों मिथिबाय बेनिखायनो गुलाब गुथाब मोनगासिनो आंनि गथ'आ जुदि आंनि बायदि मोखां लाया होमबाना सानखाबाय आरो आङो हस्पिटालाव सोलाय सोल' जादों होननानै बाथामिस मालाबा गथ'फोरा बिमानिबो मोखां लाया बिफानिबो मोखां लाया सोरबा मालायनिसो मोखां लायो हमलाला मिथिबाय बेनिखायनो नों बेफोर खोथाखौ गिदिर सानलाबायनाङा नोङो बाथामिस नंगौ नामा नंगौथ' आरो नोंनि मोखाङानो नोंसा नोम्फानि बायदि नङाना बेनिखायनो नोङो जानला मानला बांद्राय साननाङा बाल नंगौ ना मिस्टार टपिराम मा जाखो आंनि जुनियर टपिरामा मा जाखो कंग्रेचुलेसन्स टपिराम नोंथाङा सासे फिसालानि बिफा जाबाय नंमारगौ नुबायना आं सासे फिसालानि बिफा जानो हामारबाय माने आङो टपिराम जुनियर टपिरामनि बिफा जाबाय मोजांनि बाथ्रा जोबोद गोजोननाय मोनबायहाय टपिराम कंग्रा दिनैनि दिनलाय मा एसे मोजां दिनलै दिनैनि गोथार सानाव जुनियर टपिरामा दिनै जोनोम जाबाय बिनिफ्राय आरोलाय मा नांबावगौ आंनो हल दामनायनि सम जाबाय गासिनोबो टपिरामा बिफा जाबाय होननानै खोन्थानो सम जाबाय एबा निउसाव होनानै होदो बेखौलाय मानो निउसाव होनांगौ जाखो दे मानि निउसाव होआ बेलाय होनांगोन निउसाव नों सासे गिदिर मानसिबासो होजागौमोन दा जानला मानलाखौ होजायाना नों फिल्मनि एक्टर ना फिल्मनि सिंगार ना नों सासे गिदिर इउटुबार ना नों सासे डाकेट ना सिखाव ना नों माबा मोनसे जेब्लासिम मानसिया फेमास जाया रावजोंबो निउसाव होजाया ओइ बाद दे आंनो नोंसोरनि निउस टिउस नांलाया गावनो आंनि फिसालाखौ आं प्रमट खालामनानै होगोन आच्छा डाक्टर नोंसोरनो मा नांगौ आं गासैखौबो हरजोबगासिनो लासैनो आं आंनि हिन्जावखौ नायहैनो हागोन ना औ हागोन जुनियर टपिराम आंनि सना फिथर आं बिराद खुसिलै बिराद खुसि नोंसोर आंनि थाखाय खुसि ना खुसिथ' आरो दे नोंनि फिसालानि मोखांखौ नों नायहैग्रो ओमफ्राय जों नायगोन आच्छा दे
Hello, Junior Topiram. बेनाबो खानाय गैया नामा आंनि बायदि? गैयाथ' आरो दोंसेबो गैखाया अब्लाबो आंनि सनाया सनाखा। Junior Topiram फैलाय बामनि। नोंखौ बामनो हाया आं दानो खोलैगोनसो नों। मा बामनो होआ बेलाय आंनि फिसालाखौ आं बामाबा सोर बामनांगौ जाखो? फै Junior Topiram फै। आयौ बाला बिफा बायदि लावथख्राथार। थोद गथ'फोरखौ बिदि होननो हामा। आं जेबो होनाखैहाय खर' खानाय गैया नालाय लावथख्रा होनदों आरो। Junior Topiramनि जय। Topiram बोरैबा गोलैदों गथ'आ। बोलो वा। आयौ बाला गथ'खौ बिदि थिखोआ। Topiram लाबो। माथो जानोखै आंनि फिसाला Junior Topiramसो एसेबां दुरबल नङाना। नै आंना फिसाला Junior Topirama गाबबावाखैबो। बाथामिज गथ'खौ बिदि लान्थिथि दोननानै बिदि गथ'खौ गारदावा। लाबो आं बामनि। नाङा आं बामगोन। Topiram गथ'खौ मोजाङै बामलै। Topiram मोजाङै बामदे। Junior Topiram बोले वा मानो नोंलाय आंजों रायलायाखैब्रा आं नोंनि नंफासोनाव देलाय खेबसे रायलायलाय। हर गथ' उन्दुफुनायखौ बिदि खालामनाङा दे। राब्रा आं खेबसे रायलायबावनि। बाथामिज गथ'खौ बिदि खालामबाय थानांला नोङो लान्थिथिनो। बिमानो हो बिमाया लाथों गुदुं खालामनानै। होमबालाय आं गस्ला बायनानै लायनो लोगोसे टफिबो। मोजाङै गुदुं जि बायनानै लाबो बोथोरा गुसुथार। नोंसोरलाय मानो गथ'नोलाय जेबो लाबोआसैब्रा ओरैनो फैथारबाय आरो। हाखु दाखुसो फैदोंहाय जोङो। आरो नोंहालाय मा खुगा जिहंलै बमब्राव? आंलाय माथो खालामनोब्रा नोंनि गथ' गारदावनायखौ नुनानै नासरैनो मोनबायलां। दा गथ'खौ बिदि गारदावनाङालै। जेबो नङा गोदान बिफा जानाय नालाय खुसिजोंनो गथ'खौनो गारदावलाबायबाय। बाथामिज गथ'नो गस्ला लायथांदो थां। नोंसोरना जेबो जायाखैलै आंनि फिसाखौ नायनो फैदों जेबो लाबोयैया। दे दाबो जेबो नङा आंसो नोंसोरनो क्रिसमासनिबो गथ' जोनोम मोननायनिबो माने आंना बार्टडेल'सो मोनदों आरो ना। होमबाबो आंबो बिफा जाबाय नालाय बेनि खुसियावनो आं बिराद गिदिर पार्टि होनोसै। गथ'खौ बिफानो जाला माला लानो होनाङा दे बे आरो बिदिनो गारदावलाबायगोन। आं लानो होखाला। हेलौ Junior Topiram आंनि सना। आयै आरो आफा नोंसोर मा सानो एन्टनिय' मोननाव थांनाया मोजां जागोन ना गाज्रि जागोन? लारियाय नों जेखौ मोजां नुयो बेनो जोंनि थाखाय मोजांलै। ओरैनोथ' एन्टनिय' फिसायाबो जोबोद मोजां। नोंसोर सानैनि खुसियाव जोंबो खुसि। जोंलारि फिसा नोंसोर सानैनि खुसियाव जोंबो खुसि। नोंसोरो आंनि डिसिसनखौ जेबो गाज्रि मोनाखैथ'? जेबो गाज्रि मोना फिसा। खोनासं जोंलारि फिसा नों जि जायगायाव दुखु थागोन बे जायगानिफ्राय जेब्लाबो न'आव गिदिंनानै फैफिन। जाय जायगायाव थानो सुखुवाखै बे जायगानिफ्राय एसेबो सानालासे न'आव जेब्लाबो फै। जों जेब्लाबो नोंजोंनो दं जोंलारि फिसा। जि जायगायाव गोजोननाय गैया गोसोआव जेबो सानालासिनो जेब्लाबो न'आव गिदिंनानै फैफिन। नोंनि नोमफा थासान्दि नोंखौ दुखुआव दोनालै। बेनिखायनो नों जेबो साननाङा फिसा। नों जेखौ मावनो सानो बेखौनो माव दै। आफा नों थारैनो जोबोद अनसुला। आं सानो नों बायदि बिफा मोननांगौआ बयनिबो खाफालाव गैया। आफा आं जोबोद लाखि। नों बायदि बिफाखौ आङो अरायबो जोनोमाव मोनबाय थाथों। जोंलारि एन्टनिय' मेरि क्रिसमास। नोंनिसिमबो जोंलारि आरो आदै मादैमोननिसिमबो मेरि क्रिसमास। लोगोसे गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौबो सिगांग्रो जासिनाय थाबाय। दे धन्यबादसै फिसाफोर धन्यबाद। फैदो बिदिब्ला गारियाव गाखोफैदो। एन्टनिय' आं जोबोद नार्भास जादों। मानि थाखाय? मानो होनोब्ला नोंसानि आइ आफायासो जोंखौ ओंखाम जानो लिंहरदों क्रिसमासनि थाखाय जोंखौ इनभाइट खालामदों बेखौ दासिमबो। बेफोरखौलाय मानो सानबाय थादों बे मोजां समफोरावबो? बाखि जियानो जाया मानो आं नोंसोरजों जेब्लाबो दङना। फै बारा सानबाय थानाङा। जागोन दे। आरो थरल'आलाय? गैया बियो हस्टेलनिफ्रायनो फैयाखै। थोदो बिदिबालाय आदै मादै फैदो। फिसा सन्थला सानसे आं हले दाबो गोसोखौ बोरैबा मोनबाय थादोंहाय। फिसाजोनि थाखायसो आं थांनो ओंखारदों। गोसोआव एसेबो गोजोननाय गैयाब्लाबो फिसाजोनि थाखायनो मिनिस्लुबाय थादों आं। जेबो नङा जोंलारिनि खुसिखौनो जोंबो बोजबनांगोन ना। बांद्राय जेबो साननाङा दे। थौदो। एमाव आबा दासो फैथारबाय आरो नोङो दहाय फुङाव फैयासै मानो? मालालाय जायबा बिमाया ओंखाम जानो ब्रा थिननायखाय जानानै फैबाय आं। आंहा बेखौनो माला फैगोन होनना नेबाय थादों। फन हरबाबो रिसिभ खालामनो रोङा आरो नोङो।
रोङा जायो नामालै रोङो ओमफ्राय एसे दुखु जादों आं एसे दुखु हा मानो दुखु जानांगौ जाखो आरो नोंहालाय माथो क्रिसमास जाहैनो ना मानो बेलाय नंगौब्रा आं दा लोगोफोरजों थांखागोन आबैमोननि गामियाव क्रिसमास जानो बांद्राय बेरायबाय थानांला नोङो न'आवबो एसे थानो सोलोंनांसिगौ मिन्थिबाय मावाबा दिनैथ' मा फुजा बेखौबो मिन्थिया दा मानो मिन्थिया जानोब्रा हिन्दु धोरोमाव थुलुंसि फुजा आरो खृष्टान धोरोमाव दिनै क्रिसमास फ्राय मुसलमानफोरनिखौ आं मिन्थिया ओमफ्राय जोंनाबो मागोआ फैगासिनो दं आं गासैखौबो गोसोआव थाजोबोब्रा जेराव बर'फ्रा एसेबाबो लोब्बा थायो बे बुस्थुखौ आं मिथिखायो आरो जोंनाबो बर'नि बाथौ फुजाया सफैगासिनो ना दे मोजां गासैखौबो मिन्थिजोबनायालाय मोजां आरो ओमफ्राय माबा मोनसे बुंदोंमोनलै आं दुखिया जाना थानाया बिराद खस्थ' लायो माथो आयै खस्थ'थ' आरो होमबाथ' नोङो गोदो आफाजों हाबा जायैनि सिगां बिराद खस्थ' दंमोनलै मालायनाव रुवाथि थाबथों बायनायालाय आरो आं मैया जायफ्रा मोनाव थांनानै दुखिया मा बुस्थु मोजाङैनो नुबोबायलै बिराद खस्थ'लै आं दुखिया जायालै दुखिया जानाया एसेबो मोजां नङा दुखिया माहाजोन जाबाय थाखो आथिं आखाइ सुहैथां दुगैहैथां ओमफ्राय ओंखामफोरा जाहैनानै लाहैथां गुसुथार जेकेटफोरा गुदुं गुदुं गाननानै ला सासेखौबो मोख्रा थुफि गानो बायबाय आं गैया लाया हले मोख्रा थुफि गानालै नांगौबा गोजांनानै थागोन होनबाबो मोख्रा थुफि गानालै आं नुबाय स्टाइल मारिनायानो बारा बिसोरना मोख्रा थुफि गाननायावलाय माथो थाङो जोबोद गोजोननाय मोनबाय आं आंनि खावलायनायाव फैनायनि थाखाय फैदो न' सिङाव हाबफैदो लोगोसे नोंसोरनिसिम गासैनिसिमबो मेरि क्रिसमास धन्यबाद नोंनिसिमबो हेपि मेरि क्रिसमास फैदो न' सिङाव एन्टनिय आं हले दासिमबो नार्भास मोनबाय थागासिनो दे मानि थाखाय नार्भास मोननांगौ जाखो थौदो न' सिङाव मानो होननानै बुङोब्ला आंनि गोसो सिङाव बायदिसिना गिनाया सोमजिदों जेसेबांनो गियो एसेबांनो मानसिया फावसायनानै थानांगौ जायो गिनायखौ फारसेथिं ज्राब दोनदो आरो आंनि खोथाखौल' सान जों सानैनि खोथाखौल' मिथिबायना जोंलारि गासैबो थिग जागोन अब्लानो अके बानलु बेदां नोंलाय जेबो गिफ्ट बायथाराखै नामासै हा बानलु बेदां सिखिरिनो जेबो हैला होमबा नों आंलाय मा हैनांगौ जाखो बेनोलाय आयो माबा मोनसेथ' हैथां नोङो आं बुंखाबायना आं जेबो हैनो रोङा होननानै र दखना गांसेखौनो मोजां हैनानै फैथां नों खोनाबाय बानलु बेदां लाबो मा हैनांगौ आरो नै थांनानै मोजां रायलायहैथां नों सिखिरिजों मिथिबाय हेपि बार्थडे होननानै मोजाङै मिनिस्लुनानै बुं आरो दिनै बिसोरनि धोरोमनि दिनै रंजानाय सान मोजां सान बेनिखायनो बिसोरनि धोरोमखौ लोब्बा लाखिनानै उइस खालामबानो जाबाय जेबो रोंथारै बायदि सिरि थाहैनाङा नोङो मिथिबाय आंखौ गोरलै बायदि जेबो फोरोंनाङा दे नों गासिखौबो रोंजोबखायो ओइ मानामुनि आनै मानोबा लिंहरदोंमोन आंखौ जों उन्दुग्रायाव आं गिफ्ट मोनसे पेकिं खालामनानै दोन्दोंमोन लायलाय आंनि थाखाय नामा आंनोथ' गिफ्टखौनो नांलायलायामोन ना बे गिफ्टआ नोंनि थाखाय नङा अब्लाबो आं नोंनि थाखाय गाबोन माबा मोनसे होगोन दे ओमफ्राय आङो क्रिसमासनि थाखाय बयफ्रेन्डखौ लोगो हमहैनो नागिरदोंमोन आंथ' गिर्जायावबो थांनो मोनासैहाय खोनासं नों बे न'आव खामानि मावनो हिसाबै मोनसे डिउटि हिसाबैसो नों बे न'आव जइन जाफैदों नङा होमबा नों गासैबो खेत्रआवनो सुथि नांगौ होनबाय थाबा जायाथ' सरकारि अफिसावबो जानला मोनला सुथि मोना मिथिबाय प्राइभेटआवथ' मोना आरो नोंथ' बे न'खराव खामानि मावनो होननानै फैबाय जेब्ला बे न'नि बायदिथ' एसेबाबो सोलिनांगोन ना नों मानामुनि आरो नोंनोथ' आं सप्तासेयाव खेबसेबाबो सुथि होखायो नों बे सुथिखौ खेबसेनो ज' लानानै नों क्रिसमासाव न'आव थांनो हायामोन दा बिराद आलासि फैगोन दा नोमायाव फैयोबा जाथिमोन फैयोबा आरो आलासियानो आलासि जागोन बेनिखायनो थांनो मोना नोङो नाथाय आं बयफ्रेन्डखौ खालि बयफ्रेन्ड मानो जाबाय थायो नोंलाय गावनि खामानिखौबो एसे मावनो सोलों मिथिबाय थांनो मोना उनाव थांबानो जाबाय रुवाथि मानसिनि जिउ आरो बुंबालाय माथो जाबावनो गोसोबायदि जेबोखौनो खालामनो मोना नुबाय दानि जुगनि रुवाथि माथो होनबावनो आरो बानलु बेदां आं नोंखौ गले बुङो दे मालायनि न'आव थांनानै जानला मानला मानसिफोरखौ रायहैलाबायनाङा नोङो खोथाफोरखौ खाब्रां बुंनाङा आं फावगालिखौबो हगार हरफानो नायदोंमोन गैया बियो गगा मोनदोंनो बेनिखायनो नों हारसिंनो थांदो आरो आंनिफ्राय अननाय जासिहैबानो जाबाय एसेबां आंखौ फोरोंबाय थानाङा खर'आ सायो आंना बिदिबा दे जेबो बुंथारला आं हेपि बार्थडे सिकिरि सिखोला थेंक इउ स' माच सिकिरि हेपि बार्थडे वान्स अगेन आं थांनोसै बानलु बेदां जेबो जाया लोङा मानो थांनो नागिरदों नों मोनसे जायगायाव खामानि दं मा खामानि आफानि फेक्टरियाव आंखौ नांगौ जादोंनो अब्लाबो प्लिज माबा मोनसेथ' जानानै थां नांथ'ला दे बानलु बेदांना मा होननानै बुङो आंबो बारा मिथिलाय लाङा फिसा बार्थडेआवबो फैदों क्रिसमासनिबो रंजानायजों लोगोसे माबा मोनसे जानानै थांदो आरो दिनैनि दिनाव बेफोरबायदि गोरान हगार हरनो बोरैबा मोनो आंखौ निमाहा हो मोनसे खामानि आर्जेन्टनि थाखाय आं जाथ'नो लोंथ'नो हाला बानलु बेदां आंनि केकखौथ' जालां नांथ'ला दे बानलु बेदां नोंदि आंनि बार्थडेआव फैनानै दसेबाबो नुजाफैदों बेनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों अब्लाबो दान्दिसे थाबावनाय मोनब्ला आं बेसेबां मोजां मोनगौमोन बानलु बेदां रथ'लाय बानलु बेदां नों जोंहानाव फैनायखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों हायोब्ला नोङो साहाफोर लोंनानै थांनो हागोन ना
सिखिरि आफाया मोनसे आर्जेन्टनि थाखाय आंखौ लिंहरब्रबदों बेनिखायनो आं थांनो नागिरदों अके खेबसेबाव जोंहानि न'आव फैनायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय नोंबो मोजाङै बार्थडेखौ सेलेब्रेट खालामबानो जाबाय लोगोसे मेरि क्रिसमास आरो एडभान्स हेपि निउ इयार नोंनिसिमबो मेरि क्रिसमास आरो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायजों लोगोसे हेपि निउ इयार बिदिब्ला आं थांनोसै बानलुबेदां आं मिथिगौ नोंहा आंनि सायाव एसेबो जेबो साननाय गैया अब्लाबो नों जोंहानाव फैनायानो आंनि थाखाय थोजासे आइ लाभ इउ बानलुबेदां आं नोंखौ जोबोद गोसो थोयो नों जेसेबांखि गोरा रावजों आंखौ बुङा मानो जेसेबांखिनि इगनर खालामा मानो आं गासैखौबो सहायजोबगोन बानलुबेदां सिखिरि नोंखौ सिङाव लिंहरदों अके थांगासिनो पावै आंना जुनियर टपिरामालाय मा एसे उन्दुयोब्रा बादालि माथो आं रायदावबाबो सिखारा दासो सिखारदोंमोन आं उन्दुफिनबाय डेन्जार गाजा आं बायदि खादा बिदि होननानै गारदावलाबायनाङा दे मानो गारदावनांगौ जाखो गारदावआव नामखौलाय मानो जुनियर टपिराम बुंबाय थादों बा आंनावबो खानाय गैया बेनावबो खानाय गैया आंबो टपि गानगोन बेबो टपि गानगोन बेनिखायनो जुनियर टपिराम बेले बेले जुनियर टपिराम बेले बेले दे आंहा दिनै मानसि सासे बानायनो हाबाय नोंथांमोननिसिमबो बेखौनो आसा खालामगोन नोंथांमोनाबो थाब थाब हाबा जानानै थाब थाब मानसि बानायदो फोलेर बानायदो आरो गासैनिसिमबो मेरि क्रिसमास टु अल अफ इउ गासैबो बर' सुबुंनो दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरनो आंनिफ्राय गोजोन गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय आरो लाब्राखौ नायबाय थादो अनसायबाय थादो आरो नोंथांमोननि थुलुंगा होबाय थादो दिनै आं जोबोद खुसि मानो होनोब्ला आंहा जुनियर टपिराम फैबाय बेनिखायनो बिराद बुरजा गासैनोबो अमा बेदर जाहोजोबगोन आं अमा बेदर I love you good night Merry Christmas to all of you once again bye bye